Wow! Guys, गासिबो जानदों जानो हागौ। So आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै आङो माने लोगो लाहानाव फैदोंमोन। माने जोङो बियानि मोनसे भिडिअ एडिट खालामबाय थादोंमोन। बियो कमप्लिट जायाखै। आंखौ नायनो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं नायफैदोंमोन। नायखांना जे बिसोर बुंबाय माने मोनसे मिउजिक भिडिअ माने कभार डान्स माने फिट खालामना बे गामियाव खालामना नायदों। स' बेयाव आंखौ लिंनानै लाना फैबाय। ओमफ्राय दा रेडि जाबाय थादों। बेखायनो आं सानबाय ब्लगखौनो बानायनोसै नामा होननानै ओमफ्राय बाहाय शर्ट्सफोरखौ खिथिनोसै नामा होनो लोगोफोर। लोगोफोर जोङो माने फ्रेमफोरखौ मिलायबाय थादों ओमफ्राय आरनायफोरखौ ब्रिक खाबाय जोङो गय दंफाङाव ओमफ्राय दा नोंसोरो नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर। दायो लोगोफोर नै बेयाव फार्स्ट इन्ट्र' जादों ओमफ्राय दिनै लोगोआ सासेया केमेरा लाबाय थादों बिथिं। लोकेसनखौ बोरै नांदों खिथाबानो जाबाय। नै गय बागान गेजेराव दङ। ओमफ्राय बिदिनो बोरमाफोरबो दङ, मोसौ दङ, बिदिनो अमा दङ, सब दंजोबो। आं दा खिथिगोन लोगोफोर। राजा नै लोगोफोरनि नामा राजा। दा दुस्थुखा नै राजा मा थांगोन थांसै गाइस दा माबाया सुटआ जोब्बाय। ओमफ्राय बेयाव फुख्रियाव लादोंमोन आरो बाहाय सुट लादोंमोन। ओमफ्राय दानि अखा फैबाय। ओमफ्राय जोबखासिगोन दायो बाहाय दंबावो ओमफ्राय जोबखासिगोन दा। अखाखौथ' डाइरेक्ट नुला दैयाव नायनो हासिगोन। दैयाव मावबाय थादों नायनो हागोन लोगोफोर। सल्ल'खौफोरनि अखा फैना होबाय। ओमफ्राय आंनि लोगोफ्रानो निथेज'जोब्बाय गासिबो जोङो जमानो। ओमफ्राय केमेराखौ नैयाव दोनबाय नै। ओमफ्राय नै बारै सिजोब्बाय दोनहैयो अखा फैना होबाय अकसमात। ओमफ्राय मोनसे दाउ खिथिनो आरोना नै दाउखौ नायदो दाउला दाउ बियो। ओमफ्राय मेगन सेगन पुरा ब्लेक कालारनि दिनैसो माने नुफेरदों आरोना आं बेबायदि दाउ। थ' लोगोफोर दा नै अखा हानायनि ओमफ्राय दा सुटबो खालामथ'नो हायासै। ओमफ्राय नै सिंग्राबो माबाबाय लाबोबाय। ओमफ्राय साहा नै लोंसै जोङो दुन्दिया दङ लोगोफोर नै गासिबो। ini naik shooting bawa pray alena sini tar ke ini prabot pun kepiting kabai labai try bikin club ini foto lai tu kelau dan
जों स्टार्ट खालामसै दसेनि उनाव लोगोफोरा टार लाबोजोब्बाय फिसा फिसा बेफोरखौ जों माने नुनो मोनगोन दायो बोरै डेक'रेसन खालामो बोरै शुट खालामो ओइ राजा लोगोफोर नै फुरा लाइट लाबोजोबखाबाय बेफोर नै डिजे लाइटबो दोङो स' लोगोफोर नै माबाखौ लाइटखौ बिदि आलायबाय खाना लाग्रोबाय जों बैयाव नालेंखर बिथिं नालेंखर खाना लाबाय ओमफ्राय बेफोरबायदि आलायबाय आरो ना नै बिदि आलायजोब्बाय जोङो लाइटखौ गोमारदोबा नै बेयाव टेप होनायग्रोदो नैबो माने नैबो लाइट आरो ना दायो हराव नुगोन लोगोफोर सिन्था खालामनाङा लोगोफोर नै उनथिंबो लाइट होबाय माने बेयाव मोसागोन आरो ना बेखिनियाव मोसागोन ओमफ्राय नै फुरा रेडि अन्थाइ सन्थाइ नै फुरा गेटास दा नुखागोन नोंसोरो लोगोफोर नुखागोन नै ओइ मा खालामदों नोंलाय हा बे दैयाव बारनो गोसो नामा हा ओइ हाय हाय म उन्दुना सिखारबाय आयौ ओइ लोगोफोर नै फुरा रेडि जाहांबाय ओमफ्राय दा नाइटनि बोरै नुयो नाइटआव खिथिनोसै फुरा ख्लाब ख्लाब ख्लिब नायनो हालायाखै लोगोफोर आंनि फेसाव नायनो हागोन बोरै लाइटजों ख्लाबदो फुरा नायनो हाखाया आरो नाइटजों बहुद लाइटनि बिसोरनि लिंकखौ आं होना होगोन गाहायाव ओमफ्राय लिंकआव थांनानै नायबानो जाबाय भिडिअ'आ गाबोन नङाबा समफोर फैगोन ना समफोर फैगोन ओमफ्राय चेनेलनि नामा बुंना होदो दा गोसानो खोनानाय बायदि ओइट ब्रादार्स क्रिएशन स' नोंसोर थांनानै नायनो हागोन दा बेखिनियाव दोनथ'नोसै नामा लोगोफोर चलो